हाय गाइस, खुलुमबाय। आंनि बे मदार्न ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय। गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो। आसा खालायो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दं। आंबो मोजाङै दङ एखेबारेनो। किबर्डनि बेकग्राउन्डआ। ओमफ्राय आं दिनै जेबो ब्लग नङा, जानाय संनाय एबा बेरायनाय, बहाबा थांनाय बेबायदि ब्लग नङा दे लोगोफोर। आं ब्लगखौबो बानायबाबो इदिट बानायबायो लोगोफोर। ओमफ्राय आङो गोदो उन्दै समाव ओरैबायदि आइसिडिसिआव खनबोनाय फै बिमाखौ ओरैबायदि गोसोखांदों, आबैमोनखौ गोसोखांदों, आबैमोना फोरोंनाय। ओमफ्राय आबै सासेयाथ' मा रायजोआवनो थैखादों, माबाया हेल्पार। ओमफ्राय मिस्ट्रेसा दं, बोरै बोरै दंथाय, आं बेखौनो दिनै गोसोखांदों आरो। ओमफ्राय आङो बे स्टुडेन्ट लाइफआथ' जोब्बाय, ओमफ्राय संसार लाइफ जालायबाय आरो। स्टुडेन्ट लाइफ जोबनानै ओमफ्राय संसार लाइफआ माबायदि जाखो सिथबनि बाल सुरि। ओमफ्राय स्किप खालामालासे नायलांथारदे नोंथांमोनहा अननानै प्लिज। आरो जाय जाय दाबो आंनि बे मदार्न ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै, अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। लाइक, शेयार, कमेन्ट खालायनो हागोन लोगोफोर। ओमफ्राय आरो जाय जाय आद्रा नायना थाग्राफोरनि नङा दै, लं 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 फुल फुल नायग्रानिसो लोगोफोर। जाय जाय नायनो सुखुवा, डाइरेक्ट स्किप खालामना ओंखारखा लोगोफोर, जेबो आपत्ति गैया। आं नायनो सुखुयैफोरनि थाखाय बानायाखै, आं नायनो सुखुयैफोरनि थाखायसो बानायदों। ओमफ्राय आं दा सुरु खालामलांसै माबाखौ, फै बिमाखौहाय दानिया सुरु खालामसै दाना। फै बिमा फै, नुजाफै गोथार मोखाङै, फै बिमा फै, नुजाफै गोथार मोखाङै, गुगुरुब खुलुमनानै नोंनि आथिङाव आर'ज गाबो जों बिमा, आखाइ खबजबै नुजाफै गोथार मोखाङै, फै बिमा फै, नुजाफै गोथार मोखाङै, दुहुब दुना सावनानै गोसो गोथार लानानै हांख्रायहरो जों बिमा खाराव मारावै नुजाफै गोथार मोखाङै, फै बिमा फै, नुजाफै गोथार मोखाङै, आल्ला गल्ला जाम्बा जल्ला गथ'फोरजोंलाय आलावरि बिलावरि गाबज्रियो जों मेथाइ खननानै नुजाफै गोथार मोखाङै, फै बिमा फै, नुजाफै गोथार मोखाङै, गियान हर बिमा नों, गोहो हर बिमा नों, बोर सारस्रि हरदो दे बिमा, नोंनि अन्नायखौ दिन्थिहर गोथार लामाखौ, फै बिमा फै, नुजाफै गोथार मोखाङै, गुगुरुब खुलुमनानै नोंनि आथिङाव आर'ज गाबो जों बिमा आखाइ खबजबै नुजाफै गोथार मोखाङै, फै बिमा फै, नुजाफै गोथार मोखाङै। ओमफ्राय दा जोबथ'बाय आर'ज गाना। ओमफ्राय मैसो गारांजों माबायदि खोनादों? एखे आं मालायनि बायदि गोदै गारां स्रेम स्रेमजों खननो रोङा दि बा रायलायनो रोङा सनाफोर। ओमफ्राय अननानै कमेन्ट सेक्सनाव माबायदि जादों खोन्थाहरनो दाबाव दे लोगोफोर। दिनैनि बे आर'ज गाना फै बिमाया एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय, थाबैनो लोगो मोनगोन दे।